कुमारिघाटा दखरा एबसुनि 50थि बोसोरसालिया खुंफुंनो गाहाय खुन्थियालाइखौ गायसनबाय। तामुलपुर जिल्लानि बेन्दोंआव थानाय कुमारिघाटा दखरा दुलाराय बर' फरायसा आफादनि 50थि बोसोरसालिया जथुमा खुंफुंनो थाखाय दिनै गाहाय खुन्थियालाइखौ दिनै गायसननाय जायो। फैगौ डिसेम्बर दाननि 19 आरो 20 खालाराव साननैनि हाबाफारिजों कुमारिघाटा हालामनि फानबारि गुदि फरायसालिनि गेलेग्रा फोथाराव बे बोसोरसालिया जथुमाखौ गाजा गोमजायै खुंफुंनो थाखाय थि खालामनाय जादों। तामुलपुर बियाबनि एमएलए जलेन दैमारी, दारांगाजुलि बिटिसि बियाबनि एमसिएलए बिजिरगोरा नार्जारी, टिसिएलएसएसनि मासिगिरि फनेन्द्र नार्जारी बिथांमोनजों लोगोसेनो बे ओनसोलनि गोबां मेलेमजिबि आरो समाज सिबियारि रायजो राजाफोरनि मददजों दिनै गाहाय खुन्थियालाइखौ गायसननाय जायो। कुमारिघाटा दखरा एबसुनि 50थि बोसोरसालिया जथुमाखौ बे बोसोराव बायदि रोखोमनि हाबाफारि लानानै खुंफुंनो हागोनखौ फोरमायथिदों दखरा एबसुनि आफादगिरि सुक्लेश्वर दैमारीया मिजिंथिनाय फोरमायदों। बे बोसोरसालिया जथुम्माखौ जोङो जोबोर मोजाङै मेहेर गोनाङै खुंफुंलांनो हागोन बायदि आं मिजिंथिदों। मानो होनोब्ला गामिनि बयबो रायजोफोरानो गोसो गुदुङै दावगाबोदों बायदि बायदि बिथिंफ्राव। जेरै रां रुफा खांनाय समावबो जोङो जिसिबां रायजोफोरा खानानै लादोंमोन न'खर न'खर, बिनि अनगायैबो बांसिनै हरबावदों गोसो गुदुं खायसे सुबुंफ्रा। जेराव जोङो 500 खांदों, बेयाव सोरबा 3 रोजाबो होदों, 2 रोजा होदों, 1 रोजा होदों। बेखौ जोङो जोबोद गोजोननाय मोनदों आरो बिथांमोनखौबो जों साबायखर बावदों। आं खालि बुंनो सानो जोङो जोबोद मोजाङै जोङो बे जथुम्माखौ खुंफुंहरनो हागोन। रायजो राजाखौ आं बेखौनो खावलायनो सानगोन, बिथांमोना जोंजों लोगोसे अराय सम हेफाजाब होनांगोन, गोसोनि बोलो होनांगोन, बयबो लैहोर लैहोर फैनानै जोंखौ हेफाजाब होफैनांगोन। अब्लानो जोङो मोजाङै खुंफुंहरनो हागोन आरो। कुमारिघाटा दखरा दुलाराय बर' फरायसा आफादनि 50थि बोसोरसालिया जथुम्मा, बे जथुम्माखौ जोङो फैगौ डिसेम्बर दाननि 19 आरो 20 खालाराव पानबारि दालाय दुलाराय बर' फरायसा आफादनि हेफाजाबजों जोङो पानबारि गुदि फरायसालिनि गेलेग्रा फोथाराव जोङो साननैनि हाबाफारिजों मेहेर गोनाङै खुंफुंनो थाखाय लाहार फाहार खालामदों। बे लाहार फाहार खालामनायाव दिनै आंजों लोगोसे मानिजाथाव आरसिनि चेयारमेन बापुराम बर' सारा दंफैयो। लोगोसेनो दिनैनि बे हाबाफारियाव लाइ खुन्थिया गायसननाय हाबाफारियाव जोंनि लाइ खुन्थियाखौ गायसनना होफैदों लिंहरनाय लेखानो तामुलपुर बियाबनि मानिजाथाव एमएलए जलेन दैमारी बिथां आरो बिथांजों लोगोसे जोङो दरंगाजुलि बियाबनिबो मानिजाथाव एमसिएलए बिथां बिजिरगोरा नार्जारीखौबो जोङो दिनैनि बे हाबाफारियाव खुन्थिया गायसननायाव हेफाजाब होगिरि होननानै जोङो लेंहरनाय जादों। दा बे लेखायैनो दिनै जोबोद मोजाङै दिनैनि बे लाइ खुन्थिया गायनाय हाबाफारिखौ जोङो मावफुंनो हाबाय। बेवहाय पानबारि ओनसोलनि साफ्रोमबो रायजो राजा बिथांमोना जोंखौ हेफाजाब होदों आरो बिथांमोननि जि खामानि मावनाय बियो जोबोद गोख्रै आवगायगासिनो दङ। दा बेखायनो दिनैनि हाबाफारियाबो गाजा गोमजायै बा मोजाङै जाफुंसार जाबाय। लाइ खुन्थियाखौ जों मोजाङै गायबाय। फैबाय थानाय समाव जि 19 आरो 20 डिसेम्बर बे साननैनि हाबाफारिखौ जोङो जोबोद मोजाङै खुंफुंनो हागोन होननानै बिथांमोननिसिम जोंहा फोथायनाय दङ आरो जाफुंसार जानो हागोन आं बेखौ मिजिंथियो। कुमारिघाटा दखरा दुलाराय बर' फरायसा आफादा थांनाय समफ्रावबो डिस्ट्रिक्टनि आरो सेन्ट्रेलनि जे अर्डार बादियै खामानि मावबोदों आरो देग्लायबो खामानि मावगोन। दा बे हाबाफारियाव जोङो मोननैसो मोजां हाबाफारि लानो नागिरदों। मोनसे हाबाफारिया जाबाय थांनाय 2013 मायथाइयावनो 23 मायथाइयावनो हायार सेकेन्डारि जि फाइनाल एग्जाम होग्रा बिथांमोननिनो फार्स्ट डिभिजन मोननाय फरायसाफोरखौ जोङो हाखु दाखुआव थालांदोंमोन बिथांमोननि बरायनाया। दा बे बरायनाय हाबाफारिखौ जोङो बे ओनसोलनि साफ्रोमबो फरायसाफोरखौ लेंहरजोबनानै बेवहाय मोजां आलासि लेंहरखानानै जोङो बे बरायनाय हाबाफारिखौ लानो सानदों। बेवहाय सोलोंथाइनि हाबाफारि बे आरो सोलोंथाइनि हाबाफारिजों लोगोसे जों बेवहाय सेमिनार लानो हाबावो नामा बेखौ जोङो सिन्था खालामबाय थादों, सावरायबाय थादों। सेमिनारखौ लानाय जायोब्ला जों आबादनि बिथिङाव, जों आइजोफोरनि सांग्रांथिनि बिथिङाव जों सेमिनारखौ लानो होननानै सानदोंमोन। दा बियो जुदि मोगथां जाफुङोब्ला निस्सय पानबारि हालामनि थाखाय मोजां मोनसे इसारा जागोन, आं बेखौनो मिजिंथिदों।